खुलुमबाय रायजोफोर, गोजोन मोनाबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं गासै नायगिरिफोरनि सायाव आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। क'क्राझाराव दुंहाव थासारि सोमजिखांदों। क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउसनि उल्था फारसे साखाथियाव थानाय लिटिल सरोजनी नगर मुंनि गंसे गलाखौ रायजो राजाफोरा रागा जोंखांना बुफाय बुसि खालामहैदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गलायाव खामानि मावग्रा माखासे सिख्लाफोरखौ गलानि बिगोमा राजस्थाननि थागिबि अमृतन्स रस्तगी मुंनि सुबुङा आथोनारि अनागार खालामबाय थायोमोन। सासे सिख्लाया खौरां बिजोङाव बेनि सोमोन्दै फोसावना होनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो आरो जायगानि सुबुंफोरा थांनानै गलाखौ बुफाय बुसि खालामहैयो। बे समाव अमृतन्स रस्तगी मुंनि सुबुंनि सायाव पुलिस केसबो होनाय जाबाय। गुवाहाटीनि एसअजि, WGPD आरो गरसुक थानानि असि बिक्रम बसुमतारीनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया बक'नि ड्राग्स फालांगिखौ हमनो मोनदों। ड्राग्स फालांगिनि मुङानो जादों महरम आली। महरम आलीखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो मोनदों होननानै मोनथिनो मोनदों। गुवाहाटी ISBTआव 105 ग्राम 1000 याबा टेब्लेटजों लोगोसे हमनो हायो होननानैबो मोनथिनो मोनदों। क'क्राझाराव आरोबाव खनसे सिखावनि उदखार। सासे सुबुंनि मबाइलखौ लाना खारनो नाजानानै हमजादों सासे सुबुङा। क'क्राझारनि बौबाजाराव थांनाय सानखालि मोनाबिलिनि 8:30 समाव दखानाव हाबना मबाइल लांनो नाजादोंमोन होनना मोनथिनो मोनदों। उनाव सिखावखौ हमनानै रायजो राजाफोरा बुयो आरो पुलिसनो गथायो। गुवाहाटीनि गंसे भारा न'आव सासे सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबना लानाय जाथाय। फांखायाव फासि नांनाय थासारियाव सिख्लाखौ बोखांनो मोनदों। बे सिख्लाखौ अरांनि थागिबि नेहा सइकिया होनना सिनायथिदों। बे जाथाया गुवाहाटीनि सिलपुखुरिनि काली मन्दिर साखाथियाव जादों होननानै मोनथिनो मोनदों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बियो गंसे श'रुमाव खामानि मावोमोन। दिनै फुंनि समाव नेहाखौ न'नि बिगोमाया फांखायाव आलायना जिउ फोजोबना लानाय थासारियाव नुनो मोनो आरो बेनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरो। BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीया बावनाय दैमानि सायाव 600 मिटार अरायथा नङै औवानि दालांखौ बेखेवनानै होदों आरो थाबैनो RCC दालांखौ बेखेवनानै होगोन। क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि सिमा ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ फोनांजाब गोहोखौ फोसाबनो आरो सुबुंफोरखौ थाबैनो रैखाथि होनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान होनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय हाग्रामा महिलारीया दिनै बागान घाटआव बावनाय दैमानि सायाव 600 मिटार गोलाव अरायथा नङै औवानि दालां बेखेवनानै होदों। बे दालांखौ BTCनि सोरखारा रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय गावनो खरसा खालामनानै लुफुंदों होननानै मोनथिनो मोनदों। गोबाव समनिफ्रायनो बावनाय दैमानि सायाव दालां गैयैनि जाहोनाव जायगानि थागिबिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों आरो दैमाखौ बारनो थाखाय गंसे फिसा दंफांनि नावनि सायाव सोनारनो गोनां जादोंमोन। रायजो राजाफोरा मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ नोजोर होनानै BTCनि सरकारा अरायथा नङै दालां लुफुंजासिम रैखाथियै आरो गोरलैयै थांलाय-फैलाय खालामनो थाखाय औवानि दालां लुफुंनायनि खामानिखौ आखायाव लादों। बे हाबाफारियाव बाहागो लादों BTCनि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारियाबो। BTC सरकारा क'क्राझार जिल्लानि धुबुरी सिमानि 900 बिगा हाखौ APDCL नो हगारनायखौ दुलाराय आसाम ट्राइबेल संघआबो गोख्रोङै हेंथा खालामनायखौ नुनो मोनदों। एभिक्सन सैनांनाय बर' नङै गं 93 नखरफोरनो BTC सरकारा बर' गामि मालगाव ओनसोलाव फिन फसंथाइ होनाय खामानिखौ गोख्रोङै बेरेखा खालामनानै BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीनो दुलाराय आसाम ट्राइबेल संघ क'क्राझार जिल्ला कमिटिआबो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। क'क्राझार जिल्लायाव HIV पजिटिभखौ गोबां मोननो हादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। दासिमाव गासै 298 सुबुंफोरनि देहायाव HIV पजिटिभखौ मोननो हादों आरो उननि समाव बे HIV पजिटिभआ आरोबाव बांबावनो हागौ होननानै मोनथिनो मोनदों। IIT हायद्राबादाव बिटेक केमिकेल फरायहैनो कुणाल बर' मुंनि सासे फरायसानि नखरा BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीनिसिम खौरां बिजोंनि गेजेरजों मदद हास्थायहरदों। इन्ट्रेन्स उथ्रिसारना रांखावरिनि आंखालाव मुं थिसननो गोब्राब जादों फरायसा कुणाल बर'आ। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारीनिसिम
फरायसा आरो नखरनि बिमा-बिफाया मदद हास्थायहरदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालिंदुवार बिटिसि बियाबनि हरिसिंगा खान्थालगुरि गामिनि जादु बर' आरो रिया बर'नि फिसाज्ला कुणाल बर'आ बिटेक केमिकेल फरायनो एन्ट्रेन्स उथ्रिसारबाय। लोगोसे मुं थिसननोबो आइआइटि हायद्राबादाव मासिबो मोनबाय। नाथाय बिथांनि फरायनाय जिउआव रांखान्थिनि आंखालाव बारनो हायै जेवरा जाना दङ। बिफाया साधारन बेटारि रिक्सा सालायना नखर सालायो। बिबो थोजासे नङा। दायो कुणाल बर'आ हायद्राबादनि आइआइटिआव बिटेक केमिकेल फरायहैनो गोबां रांनि गोनांथि जानायलाय बिटिसिनि गाहाय खुंगिरि रायजोनि फोथायजाथाव सुबुं अनफावरि हाग्रामा महिलारिनिसिम रां मदद मोननो रादाब बिबुंसारनि गेजेरजों आरज गाबहरदों। आसाम ट्राइबेल खृष्टान क'अर्डिनेशन कमिटि आरो बर' नेशनेल खृष्टान काउन्सिलनि थान्दै हान्जाया दिसपुराव बर' ट्राइबेल खृष्टान जेंनाखौ लानानै इन्डिजिनियास आरो ट्राइबेल फेथ एन्ड कालचार बिफाननि मन्थ्रि बिस्वजित दैमारिखौ मैया लोगो हमनानै सावरायलायो आरो गोसोखां बिलाइ गथायनायखौ नुनो मोन्दों। मन्थ्रि बिथाङा सावरायलायनाय समाव गुबुन गुबुन धोरोमारि बर'फोरनि गेजेराव अनलायनाय, बुजिलायनाय आरो खौसेथि सानलायनायखौ हमथाना लाखिनायनि सायावबो गोसो होदों।